मा खालामदो? नै पार्सेल मा पार्सेल? दखान दोङो आङो गावनि मावनो हाया गोदा नै आखाइया जोराय जोराय आखाइयानो इदि बेरलाजोबो ओंखायनो आंखो ब्लक खालामनानै खामानि मावसिगोन आरो ना आंनिसो मोजां जागोनलै बयलाराव दै सोलायनो। बयलाराव आंनिसो मोजां जागोन दै सोलायनो। Ah, gitu tuh kan? Udah beda beda. Mana mau beda? Mana beda? आंनिसो मोजां जागोन। Mana? Nusra जाबाय आंनि थाखाय गिदिर जाबाय। Ini मानसि आरो